everyone, good morning. Raवबो online गैया नामा? लोगोफोर आङो दा साडेनलि लाइभ फैनायनि खारनानो जाहैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मोनसे भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ स' नेनानै थाबानो जाबाय बे मा भिडिअ ओमफ्राय जे बिथांमोना आंनि जेनाखि कमिउनिटि पस्ट होनायखौ नुदों बे बिथांमोना मिथिखागोन बा मिथियाखैब्ला वेट खालामबानो जाबाय आं फुरा एक्साइटेड आरो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो बे खोथाखौहाय ओमफ्राय नोंथांमोनहाबो एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय नेबानो जाबाय बे बुस्थुआ माने 9 थारिखआव सफैदोंमोन आरोना आंना ओमफ्राय आंनि आखाइयावहाय सफैयाखैमोन न'आवसो सफैदोंमोन नालाय ओमफ्राय आं बेखौ मैयासो लायनो सम मोन्दों दा बेखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो गाबोन नङाब्ला समफोरालागै आं लाबोगोन आरो भिडिअखौहाय ओमफ्राय जे बिथांमोना आंनि चेनेलावहाय गोदान फैफ्लांदों बा नायफैफ्लांदों अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके गुड मर्निं स्कुल दङ दा माबाथ' मा होनो गेपथ' नालाय ओंखायनो टेक्सासाव दं आंहानै ओमफ्राय बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामखागोन आं जेरैबाबो मानोना नोंथांमोनानो आंनि फेमिलि बायदि दा फुरा एक्साइटेड आरो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे बाथ्राखौ ओमफ्राय इन्डिपेन्डेन्स डेनि गथ'फोर मोसानाय भिडिअखौ हगारबाय आङो जाय नायाखै नायबानो जाबाय अननानै ओमफ्राय शेयार खालामनानै हो बयनोबो एमटि बड' हास्थायसो नामा ना फंबाय ना सोर आं प्रफाइलखौहायथ' डाइरेक्टलि नुवा उनाव चेक खालामगोन आं हास्थायबाय नांगौ दां थ' गाइस आं बारा गोबाव थानाय नङा खारन क्लासआ आंना 9:45निफ्राय जागोन ओमफ्राय बेखिनियावनो आङो नोंथांमोनजों नंगौ बुंनो होननानै फैग्रोदों एडभान्स DNJ एन्टारटेनमेन्ट आङो माबायावनो दं काजिगावआव स्कुलावहाय ओमफ्राय दा क्लास गैथ'वा नालाय दसे लाइभ फैब्रबदों आं लाइभ फैनायनि खारनखौबो खोथाखांबाय आं सिगाङावहाय स' स्टे टिउन गाइस नेबानो जाबाय वान आवार एगल'नो जादों आं गोदान भिडिअ होदों नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आनैया मा होनदों अखा हादों नामा ओहो अखा हायाखै जोंनाव सान्दुंसो बिराद दुंदों दहाय फुङावहायसो एसे माबादोंमोन खोरोमद्लादोंमोन दा गैया हायाखै ओरै न'आव हादोंनो जोंनावहाय औ फंबाय आंना मा होनो चेनेला मनेटाइज जाबाय लाइक 1 मान्थसो बारबाय खोमा मनेटाइज जानाया थेंक इउ बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो खालामनो हादों आङो माबाखौहाय मनेटाइजखौहाय बेबो शर्टजोंसो शर्ट भिडिअजों आं सिनायाखैथ'
प्रफाइल नायनो नागिरदोंमोन बाट प्रफाइलखौहाय नुवाना नै आरो नायजाया दिदोम बायदि मोनदां एसे आंनि आइडिया नंगौना नङाथाय जिखुनु आं गेस खालामदों आरो आयदा माबानि आदा फंबाय बासबारि हरैनिया एल'बारिनि मिथिबाय धनन्जयमोन नामाथाय ना अके आं साबसक्राइब खालामगोन दे नायनानै फंबाय नैबे मा होनो आं दहाय हगारनाय भिडिअआवहाय माबा खालामना हर कमेन्ट खालामना दोनहर आं दाहाय क्लास लाखांनानै नायनानै माबा हरगोन साबसक्राइब खालामना हरगोन आं दहाय फुङाव भिडिअ हगारदोंमोन आङो फुंथ' नङा 1 आवार एग' जाबाय 1 घन्टा बारबाय आरो बे भिडिअआवहाय कमेन्ट खालामनानै दोनहर रनसाय गुड मर्निं दङ मोजाङैनो ओमफ्राय धनन्जय माबाया शर्मिलाया आंनि क्लास फ्रेन्ड नङामोन दे आंनि उन्दैसिनसो बिनानावसो जायो सेम नङा बिसोर जोंनि उन्दैसिनसोमोन बिनानावसो जायो औ साटरडे वाच टाइमखौ 1 इयारावनो कमप्लिट खालामथारनांगौ नामा खालामथारनांगौ खालामनायाथ' 1 इयाराव ओमफ्राय नङाब्ला खमायलाङो खोमा माबाया आंनि आइडिया सिगां आंबो बेबायदि मोनदों आंना खिन्थु लंजोंहाय माबा जायाखै वाच टाइमा मनेटाइज जायाखै आरो सर्ट भिडिअ'जोंसो आंना माबा जादों मा होनो वाच टाइम कमप्लिट जानानै मनेटाइज जादों लंनिया बेबायदिनो 365 1 इयारावहाय मनेटाइज खालामथारनांगौ आरो वाच टाइम कमप्लिट जानांगौ ओमफ्राय 1 इयार बारोब्ला वाच टाइमफोरा खमायो बायदि मोनदों आङो आंनि आइडिया आरो नाजाबाय था थांसिगोन ना बारा गोबाव गैला भिडिअखौ हगारबाय थाबानो जाबाय खमायो सिगां बिदिनो लं भिडिअजों आंना बिराद सिगाङावनो आंना मनेटाइज जानांगौमोन ओमफ्राय भिडिअफोराव बिदिनो ना माखासे समफ्रावहाय भिउसफ्रा फैया ओमफ्राय बोरै सर्ट भिडिअआ मोनसे मोननै मोनथाम गासै मोनथामसो जादों खोमा सर्ट भिडिअ मोनब्रै जाबाय खोमा भाइरेल जादों बिनिफ्रायसो भाइरेल जाना साबसक्राइबारबो गिलु बालु मोनबाय ओमफ्राय मनेटाइजबो जाबाय आरो
लाकि फिल खालामनांगोन सर्ट भिडिअ'जोंहाय मनेटाइज खालामनो हानाय ट्राइ खालामबाय था नोंसोरबो जायो भिडिअखौल' खालामलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय हायोब्ला होबाय थानांगौ आरो द्रप दोननो नाङा रन्जु दिनै क्लास गैया नामा बुंनो दङ क्लास दङ दा गेबथ'ना ओरैनो दंथ'यो आं गेबथ' नंला बेल बुबाय नै 1 पिरियड थांबाय थांनांसिगोनानो आं क्लासावहाय औ होबाय था भिडिअखौहाय माने दा आजिखालि सर्ट भिडिअआ बिराद भाइरेल जायो आरो माने ट्रेन्डिं बेबायदि बांसिन मानसियानो नायो नालाय सर्ट भिडिअखौहाय उन्दैफ्रा बांसिन नायो बिसोरो नायनायावनो बेबायदि जालाङो आरो वाट्स टाइम दा बे क्लास गैया नोंसिना गथ'फ्रा फैजोब्बाय फार्स्ट पिरियड थांबायना बाहेरायाव फैदों नाम्बार दंबा खालामबानो जायोना गेजेर गेजेर आंनाव नोंसिनि नाम्बारा गैला मबाइल गोदान जानायनिफ्रायनो सिगांलाय दंमोन सेभ ओमफ्राय गैला नै बेवहाय मेसेज खालामबानो जायो गेजेर गेजेर टेनसन जानो नाङा नङा मेसेज खालामबानो जायो वाट्सएपआव मेसेज खालामनानै सोंहर मा नाममोन बेना कीर्तन माबा हा निहाल आं बे उन्दै नामखौ गोसोआव थाया थांद' क्लासाव थांद' नै सार हाबनोसै ओइ नोंसोर माजों फैदों बे गोजौजों गोग्लैयो ओहो आङो मोजां जिरायदोंना गलाङा फुलथेङा आङो लाइभ फैदों इउटुबाव बे लाइभखौहाय बयनोबो शेयार खालामनानै हो ओमफ्राय आङो गाबोन नङाबा गाबोन एक्जेक्टलि बुंनो हाला आङो जिखुनु सानसे साननैनि उनावहायनो नुगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ स' नेनानै थाबानो जाबाय आं लाइभखौहाय दोनसिगोन ओमफ्राय आंनि लाइभआवहाय दसे सम नुजाफैनायनि थाखाय फंबायमोनखौहाय रोजा रोजा साबायखर गासैखौबो र' देखायनो आं गथ'फोरा नायफैदों नै माइनाव गोलैगोनथ' बिदि दा खालामहर गोलैगोन अके ओंख्रिया माबासोमोन थाइबें आलु ओमफ्राय मटरमोन औ बाला
बाला दामोल दङ बैयाव क्लास 10 दा माबायाव इउटुबाव लाइभ फैदों सम मोनबा बेरायफैबानो जाबाय सम लानानै बेरायफै औ सम लानानै बेरायफै इउटुबावसो लाइभ फैदों बेरायफै सम लानानै रनसाय आदा रनसाया नाहर नोंसोर नुगोन ना नङाब्रा नोंसोरसो नुगोन लाइभसो नालाय रिमा गयारि हेल' आदा हाय बिनानाव गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय ओमफ्राय आं लाइभखौ दोनथ'नोसैसो नेक्स्ट सम लानानै आङो मालाबा मोजां नोंथांमोननि गेजेरावहाय नुजाफैबावगोन अन्नानै जायफोर गोदान नायफ्लांबायदों बे चेनेल मा होनो आंनि नैबे भिडिअखौ बा आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय चेनेलखौ आरो बेल आइकनखौ थुनानै अलावहाय होनो दाबाव आरो अब्लासो थारमाने आंनि भिडिअआ जेब्लानाखि भिडिअ गोदान होगोन अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन थांगोन नालाय नै बिसोर माबा मा होनो दिखितामोन ओमफ्राय नैबे सासेया गोदानाव क्लास 5 नि चिपकाइनि न'आव थांदोंमोन आं मैया औ लाइभआ थाबथादों नामा आं रेस्ट हाउसआव दंमोन भिडिअआ थाबथादों ना मादों सानदां नेट प्रब्लेमबा एसे बोरैबा जायोना सम लाइक अके ओं दे जागोन अ नेटनि बिराद प्रब्लेम जागासिनो बेयावहाय नायनोसै र' औ अब्ला दे रनसाय हा आङो मालाबा सम लानानै लाइभ फैफिनगोन ओमफ्राय आरो सोरबाफोर जुदि नायनानै दङब्ला दोनथ'नोसै आङो भिडिअखौ अब्ला नोंथांमोना दसे सम आंजोंहाय लाइभआव जइन जानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय अब्ला बेखिनियाव दोनथ'नोसै आं बाय बाय